खुलुमबाय सनाफोर आंनि जबानिब्लग इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबावबाय सबायमा जोब जोब हगारनाय महर लानो सनाफोर दा मुगै इनिफ्राय मा होनो खालार होनानै आरोना एकदम माने खालारखौनो दाबो सुवाखै ओमफ्राय जों क'क्राझार सफैनानै ना लाफाबाय आरोना एसे माने बिथाङा समाय गैयाना नाखौ बिराद मोजां मोनो ओंखायनो लाबाय खाथियाव अमा बेदरबो दंमोन बेखौ लायाखिसै ओमफ्राय ना लानोसै होननायखाय नाखौनो लाबाय आरोना बेनिफ्राय मा होनो मैथा खावब्लेब्लि फैबाय आरो जोङो थाब थाबनो मोनासि जाबोबायमोन सनाफोर स' नायलांबाय बिदिब्ला दिनैनि ब्लग्सखौ रुमाव सफैनायसै मोखां थोखां सुबाय आं सनाफोर फुङाव फोनजानो मोननाय आबिरखौनो सानसे लाबाय आरोना मोखाङाव आङो गावहाबो लाबाय लानायालाय गाहाथ' दाबो सुबावाखैसो माने 9 बोसोरनि उनाव फोनजानो मोननायनि खोथाना सनाफोर आं मोनसे ब्लग सोदों बेनि आगोलाव हलि गेलेनायनि सोरबाफोर नायाखैबा नायहैबानो जाबाय आरोना बेनिफ्राय मा होनो दहाय आं देखायखादोंना ना लाबोदों सनाफोर बेखौ सुनानै लाबाय आङो मोखां सुनाय फावैनो ओमफ्राय एवनोसै आरो दा ओमफ्राय लामायाव मैथा मोननायबो लाना फैदों इनि सायबावनांगौ ना एवहोलां सायहोलां खालामसै आरोना आङो ओमफ्राय मालाय ना जाबासो एनार्जि मोनोनो अमा थमा जाबा फेब्ला मोनोनो आरोना स' बिथांनि डिमान्ड हिसाबै संना होनोसै आं जिहेथु टाइमानो गैखाया गाबोननो थांगोन आरो दिनै एकदम फुरा मानसिया जेखौ बिदों बेखौनो होनोसै आं सनाफोर स' नायलांबाय थादों आं मा मा देखायलांनो हायो आरोना दिनैबो एवगासिनो आं ओरैहाय ओमफ्राय ओंखामाबो जाननानै लाखाबाय ओमफ्राय ओरै बिथां सानैया मैथाखौ सायबाय आरोना प्रभु ओमफ्राय ओरैबायदि बाबायना सनाफोर आङो माने सोरबा एवनानै जाहैयोबा संनानै जाहैयोबा उन्दुसो जासिगौमोन आरोना आङो बेलेग दिननिखौ होनाखै आं दिनै आरो दा प्रेजेन्ट टाइमाव ओरैबायदि मेंबाय साननानै नायदो फुंनिफ्राय सिखारनानै लगे लगेनो साहा लोंनानै लगे लगेनो ओरैबायदि जि सुलायदों आङो जोंना बे नानिखौ लाग्राया गिलायदों आरो आयु बायद'आ दिनै एफा जि सुबाय होननानै दान्दा मोनसेबो खालि गैला दुरुं मोनसेबो खालि गैयामोन दिनै आंनि जियानो आरोना ओरैबायदि सुदों आङो सुदोंसै सुखांनाय लोगो लोगो दुगैबाय दुगैखांनाय लोगो लोगो ओंखारबाय थांनानैबो बहाथो रेस्ट मोनैखो थांबाय साहा फुदुंबाय लोंबाय ओरै एसे आबिर होस्रांनानै खुलुमस्रांबाय ओंखाम जाबाय गथ'फोरजों थेक्को मोक्को लेथेर फेथेर दसे उनावनो रिटार्न जाफिनबाय होमबा मा एनार्जि थागोन मानसिना नङा होमबा सनाफोरा ओरैबायदि गोग्लैसोनो लुगैबाय उन्दुनो लुगैबाय दाथ' आङो जुदि बिफा गैयामोनबा ना संनानै जानायनि खुनु टारगेट गैलामोन आलु बाथोन रुनानै जानायनि टारगेटसोमोन आंना थ' बिथाङा दङ नालाय आरो माथो खालामनो एथ'बां गोबावनि दिनबो नङासै दिनै बिदि जादो गाबोन संना होनोसै होनलायनो आरोना स' टाइमानो गैखाया नालाय संनानै होनोसै आरो सनाफोर बानाय मोजोबनायखौ दोनथ'नानैबाबो आरोना ओमफ्राय बेखौनो आं मानसिखौ बाय थांखो सानदोंमोन आरोना ओमफ्राय नै गाव दाख्लै माखासे लाबोखादों अब्लाबो आरो सासे गावसिनि लोगो फैनायाव साबोन थाबोनखौबो बेखौ बायखादोंमोन नों केन्टिनाव ना नों बेखौ लादेर होदोंसो आচ্ছা बेखौ लादेर होनानै लाबोबाय बेनिफ्राय आंनि थाखाय नै बेखौ बायदों जाहैदों गावहा ओमफ्राय दखानाव बावनानै फैबाय ओमफ्राय बेखौ बावनानै फैबाय जाहैदों केन्टिनानो आरोना ओमफ्राय थिक थाक गावनि लोगोआबो फैनायखाय बिनाव बिहरफाबाय आरोना ओमफ्राय बे बुस्थुफोरखौबो दासो लानानै फैबाय आरोना हलिनि गिफ्ट थेंक इउ स' माच नोंथां मिनदोब्रा एसे थेंक इउ होननो मजबुरियावसो नांला दे ओमफ्राय मालाय बेसाद नै मेथाइ बायनानै हरलायलायबायानो नानिनो नै दे फोनसै आं गाबोन फुङाव दुगैखां लोबखां गोथारनो गिफ्टआ ओमफ्राय मोनसे सिन्दुर ओमफ्राय मोनसे लिप लाइनार आरोना बहुद गोबाव जाबाय आं बुंनो थाङोबा हाबा जानायनिफ्राय आङो लिप लाइनारखौनो फोनासैमोन ना फिफा नुफेराखैमोन ना सिख्लायाव फोनोमोन खिन्थु आङो लेकमिना दामि ना ओमफ्राय आं लेकमिखौ फोनफेराखै आरो एलिटिल एखमबा फैसा गैथाराबा इलख' ना मा होनो बेफोरखौसो फोनोमोन आरोना बांसिन आङो ओमफ्राय मा होनो हाबा जाखांनानै आङो लिकुइड सिन्दुर फोनदोंमोन आवगोलावहाय बेबो ब्लु हेभेननिखौ फोनदोंमोन आरोना ओमफ्य लेकमि फोनफेराखै दामि बुस्थुआनो गैखाया आंनाव माने आं फोनो आरोना ओमफ्राय बिथाङा मिन्थिगौ नालाय आंखौ बायनाय नंखाया होननानैहाय स' केन्टिननिफ्रायनो लादोंमोन बेस्रा ओमफ्राय दखानाव बावबायना केन्टिनावनो बावनानै फैदों ओमफ्राय थिक थाक लोगो फैबायना बेयाबो हलिनि फैदों गावनि सानसे उनाव फैदों बियो नायदो बिथांमोना सानसे साननैनि थाखायबाबो फैब्रबो जोंहाथ' मा सानथाम थानो मोनसिगोन ना फिफा नोङो हरब्रै जाबाय ना हरब्रैब्रा औ जोंहाथ' हरब्रै थाफैनो मोनबावबायसो आरोना ओमफ्राय नै बे दादाया दा बेसेबां दिन थानो मोनगोन बियो सानथाम हरथामल'सो थानो मोनसिगोन बियो आरोना बेनि सानसे उनाव फै सानसे उनाव फैगोन नों साननै उनावसो फैयो बियो
Oh, हरनैल'सो थानो मोनसिगोन बियो हरनैल'सो थानो मोनसिगोन थेवब्लाबो फैयो आरोना स' फौजिफोरनि थाखाय एसे खाथियाव दङबा हरसेयानो जा हरनैयानो जा माने मोजां मोनो आरोना फैब्रबनो बिदि मखा मोनबाय थायाना गोजानाव थाबाथ' बहा हरसे हरनै फैनोनो मोना स' ओमफ्राय आं बिदि थाब थाब गिफ्ट मोनबाय थाबाथाय बिराद मोजां मोनो आरोना मैया दख'ना मोनलायबाय सनबिलाव थांनानै फैनाय समावनो बेनिफ्राय दिनै बेखौ मोनलायबाय आरो माथो नांबावगौ आरो दिनै हासबेन्डजों हलिबो गेलेनो मोनबाय माथो नांबावगौ आरोबाव नङा होमबा स' एबारना थांनानै एसे गोबाव थाहैबाबो बेफोरखौनो गोसोखांनानै थाथ'नोसै आरो मोजाङैहाय जोंनालाय आरो माथोबाव स' बेफोरबायदियावलाय आरो मानो मेंबाबो संनानै जाहोनो बानो आंलाय बानाय नियम गैला आंनाव सनाखौ एवनाया जाबायानो अलमस्ट दा फिसालाया आंना माबा जायाना बियो ओंख्रिनिखौ जानो बायो स' बिनि थाखाय आङो सनै एवगोन आरोना उदै ससे ओमफ्राय बिदिखौ ससे एवनोसै बेनोसै ओमफ्राय मैथा गारलालाबायनोसै ओंखामाबो मोनबायानोखा बेखौ फिसालानो एवनोसै आरोखि बिदि मखा आरो बारे बारे मोना सनाफोर बिदि मखा माने गिफ्ट टिप्स मोननाय आरोना बेसेबां गिफ्ट नालागै मानसिखौनो मोना गावनि गोसो बादि सेलेक्ट खालामनानै लानांगौ बायनांगौ बायबाबो बिदि आरोना स' एसे बोरायनि पसन्द बुस्थु मोनोबा एसे मोजां मोनो थ' गोजोनबाय आरोना बैसागोफ्राव बारा टेनसन जानाय नंला अब्लाबो आं बिनि सिगांनि ब्लग्सआवबो बुंखादोंमोन दुखुनि हारसिंनो नाजागोन दुखुनि समाव बांद्राय गोसोखाङालासिनोबाबो माने हारसिंनो नाजालांगोन हारसिंनो गोरा जालांगोन बाट रंजानायनि समाव मोनोबा बिराद मोजां मोनो आरोना आंना रंजानायनि समावसो बांसिन गोसोखांनाय फैयो रंजागौमोन ज' बेबायदि मोनसे गोसोखांनाय फैयो आरोना माने दुखुनि समावलाय बेहा जेब्लायबो खस्थ'खा आंबो बे खस्थ'खौ मानो हाया जानो बिदि होननानै मोनसे गोरा जानाय फैयो आरोना सोरनाफोर स' जों बिदियानो बिदि जाखायो खोमा आं मिथिला ओमफ्राय आं ओंख्रिखौ माबा संनोसै आसोला दा खावलायलायनानै मिनिनानै थांबाय आं नोंथांमोनजों भिडिअ बानायबाय थानायखौ आरोना मैथायाबो नै गारसनलायबाय आङो ओमफ्राय सारायखौ दाबुंखौ एसे खनाफोर आं आगोलावबो एक्सप्लेन खालामखाबाय सारायनि खार'ना मा अट'मेटिक हारसिंनो बिदि गोसोम जालाङो नङाबा सोर फाग्ला बिदि सारायखौ बिदि गोसोम सोम लागोन आरोखि नैबे जिंनियानो आंनि दाय खिन्थु बे सारायखौ आं बिराद साफा खालामोमोन बिदिनो जाबाय माबार फोमोननानै लागोनसै आङो थाजा गिफ्ट मोननानै मेंनायानो एकदम राखांलायबाय आङो एनार्जि फैलायबाय आरोना माबारामबारै संनोसै ओमफ्राय भिडिअखौ फुरा जाखां लोंखां साफाय खालामखांनानैसो अन खालामफिनबाय आरो सोरनाफोर आङो माने दोखो मेंबायना हाला देखायबाय थानो हाला जानाय लोंनाय एसे मोजां खालामनो नागिरदों हाला एनार्जि लेस जायफोरा भिडिअखौ फुरा नायदों आरो बिनि आगोलनि भिडिअखौ नायदों बे मिन्थिखासिगोन आरोना सोरनाफोर आंना मा हालोद जागासिनो दङ माने सानसे थोलो एकदम दा बुंसै आरोना माने मेंनानैनो एनार्जि लेस जेने थेनेसो सोलिगासिनो दं आरोना ओमफ्राय 10ता जालायसै गथ'साफ्राबो दाबो उन्दुआखै आरोना सोरनाफोर ओमफ्राय आं भिडिअखौबो दोनथ'नोसै जायफोरा बेखिनि भिडिअखौ फुरा नायलांबाय आं गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव फुरा थाग्रा जानानै आरोना सोरनाफोर थेंक इउ स' माच